Hi guys, good morning, गोजोन फुंबिलि जोंनि बड'लेण्ड मिशन सोदोब चेनेलखौ नायगिरि अनसायगिरि गोबां सुबुंफ्रा जोंनि बिएम सोदोब चेनेलखौ सापर्ट खालामदों आरोना थेंक इउ सो माच दासिम 2,23,000 साबस्क्राइबार जाबाय जों रावजोंबो चेलेन्ज जाया दे खायसे मानसिफ्रा कम्पेयार खालामो दे खालामनाङालै मानो होनबा गावबागाव नङा होनबा गासिबो एन्टारटेनमेन्टखौ नायनो मोजां मोनग्रा नङा आरो गासिबो ससियेलनि खामानि मावग्राखौ मोजां मोनग्रा गैया स' सोरबा एन्टारटेनमेन्टखौ मोजां मोनो सोरबा ससियेल खामानि मावनायखौ मोजां मोनो स' बेफोरबायदि आरोना स' गुबुनजों कम्पेयार खालामनाङा मिथिबायना बिसोर जाबाय दैलि भिडिअ आपल'ड खालामो जों जाबाय सम लानानै आपल'ड खालामो स' बेफोरखौ कम्पेयार दा खालामदे मिथिबायना बेना गोदोसोबाय ओरैसोबाय होननानै आं बेफोरबायदि कम्पिटिसन खालामनो फैयाखै आं माखासे जि हायो भिडिअनि दारै ससियेलनि खामानि मावनोसो फैदों दा नोंथांमोना जेरै आदै गालाखौ मदद खालामनो थाखाय जि एसे अनसुंथाइ हरबाय बिनि थाखाय गोसो गोरबोजों गोजोननाय थाबाय आरोना आदै रेसिना नार्जारी नोंथांमोननि सायाव आं बे बाथ्राखौ खोन्थागोन आदै रेसिना नार्जारीया सोर आदै रेसिना नार्जारीया सासे ओरैबायदि सुबुं बिथाङा गोबां गेदेर एमाउन्ट डनेसन होदों खमावबो बे सासे सुबुंनि लेबार सुबुंनि सेलारिनिबो बारा जागोन आरोना 8,000 7,000 सासे लेबार सुबुंनि सेलारिया 12,000 गाहाम जायो बिथाङा 15,000 रां डनेसन हरदों फिसाजोनि बुंनाय खावलायनायावहाय फिसाजोजों लोगोसे बेजों सानैजों बिएम सोदोब चेनेलनि भिडिअ नायदोंमोन ओमफ्राय फुङावहाय नायदोंमोन जाहैदों मैया ओमफ्राय नायनानै फिसाजोआ दुखु मोनदों बुजियोना बर' राव नङा होमबा गेदेर नालाय नोंथांमोना सावगारियाव नायनो हागोन बिनि मुङानो जाबाय ननिसिमा नार्जारी आरो आदैनि मुङा जाबाय रेसिना नार्जारी बिथांमोनहा सेरफांगुरिनि होनना बुंदों दा बिसोर दुखु मोननानै दानाबा मोजां मोनासै फिसाजोआ बुंबाय बाबा बेखौ मदद खालामनांगौ होनना बुङो ओमफ्राय बिनि बिफाया अलरेडि गोसोआव सानखादोंमोन आं एसे एनै डनेसन हरगोन होननानै दा बिनि फिसाजोआ जेब्ला बे बाथ्राखौ बुंदेरना होबाय अब्ला साबसिन बेहा मोनसे मा सापर्ट मोनबाय आरो मददसिन मोनबाय साननायाव आरोना जेनेबा आयु आंनि फिसाजोआबो बेबायदि सानदोंब्ला अब्ला आंथ' डेफिनेटलिखा स' बिनि उनावहाय बिसोरो न'खराव सावरायलायनानै जइन्ट फेमिलि जाहैदों स' न'खराव सावरायलायनायनि गेजेरजों बिथांमोनहा 15,000 रां हरबाय स' नानि ननिसिमा नार्जारीया उन्दै समावनो इसेबां साननो हनाय दङ गोसो गोरबोजों गोजोननाय थाबाय आरो आदै रेसिना नार्जारीनिसिमबो सानैजों आरो बिथांमोननि न'खरनि फेमिलिसिम गड ब्लेस इउ गासैनिसिमबो इसोरा अबंलावरिया नोंथांमोननि सायावहाय जे नोंथांमोना जे 15,000 दान हरदों बिनि बाब्बा नोंथांमोना उन्नति खालामनो हादों आरो गुबुन सुबुंफोरखौबो मदद खालामनो हादों गोबां सुबुंफोरा मदद खालामनो सानो खिन्थु मिलायलाया समफ्रा बे नङाखि बिथांमोना मदद खालामनो साना मदद खालामनो सानो खिन्थु सोरबा सेलारिफोरखौ उनावसो मोनो आरो बैफोर मोनखानाय सेलारिफोरखौबो न'फ्रावबो गावसोरनो नांगौ नङा होमबा बिथांमोनाबो सोलिनो एसे स' बेफोरबायदि मिलायैयावहाय थायो आरोना आं बुंगोन जों खौसेथि जायोब्ला हायो जेरै बे नैबे मोनसे एग्जाम्पल आरो गोबां सुबुंफोर दंबावो आं सासे सुबुङा 10,000 डनेसन हरबावदों बिथाङाबो काट मिस्ट्रि मावो आं बिनि सायावहाय भिडिअ लाबोबावगोन दे बिनि सायावहाय आं बेखौ भिडिअ लाबोगोन गोबां सुबुंनि सायाव भिडिअ लाबोगोन जायफोर मानसिफ्रा डनेसन होदों आं बे रिसिप्टफोरखौ आंनो माबाना होगोन देखायना होगोन रायजो राजाफोर जेसेबांखिनि जोङो खौसेथियाव फोथायलायनानै खामानि मावगोन एसेबांखिनि जोंनि हारियाव जौगानाय जागोन आं सिगाङो भिडिअ बानायनानै बुंदोंमोन जों न' बानायनाय न' बायला जिला जेनेबा आरो स्कुलफोर नङा होमबा स' बुंदोंमोन स' लासै मावलांगासिनो दङ जों बयबो खौसेथि जालायनांगोन बड'लेण्ड मिशन अर्गानाइजेसनखौ नोंथांमोना सापर्ट खालामलांबाय थाबानो जाबाय अन्नानै नोंथांमोना एसे सापर्ट खालामसिनबाव आंनि बुंनाय आरो आंनि स्टाइल आं बे ससमाखौ गाननायखौ सासे सुबुं माबा रिपर्टार दै निजोम दैमारि नामा बड'लेण्ड रादाबाव मावो बिथांनि मोनसे कमेन्ट नुदोंमोन आं बेनो बे भिडिअनि दारैनो आं मोनसे फिननायखौ होनसै फुजि बसुमतारी आब'नि मोनसे फिननाय माने दै बानायावहाय जोङो मदद खालामनो थांनायावहाय जादों बे घटनाया आं बेखौ बेयाव बुंखानोसै आरोना स्पेसियेल फेसबुकफ्राव मानो पस्ट खालामबावनो स' आं बे बाथ्राखौ बुंनो सानदों कि बिथाङा बुंदों कि ससमा गानग्रा सावलन आंखौ माने मा नाम दोन्दों बिथाङा ससमा गानग्रा सावलन नैबे ससमायाना माने गोसोम जादों मानो होनोब्ला गरमजों गोसोम जायो दै मानो होनब्ला माने बे मोनसे हारसिंनो गोसोम जाग्रा आरो सान्दुङावहाय एसे मेगना बै समाव आंना माबा जादोंमोन नालाय सान्दुङाव नायनो हायामोन नालाय मानो होनबा मुलि लागायदोंमोन आङो ओमफ्राय दानि उनावहाय आंनि मेगना एसे डिसटेन्स प्रब्लेम जादोंमोन नालाय स' बेनिखायनो डक्टरा आंखौ मा साजेस्ट खालामबाय नों ग्लास गान आंना 3 ग्लास दङ दे 3 ओमफ्राय बेयावहाय आङो गानबाय बे 3 ग्लास गाननानै बायनानै आं गाननानै बेखौनो आं गानगासिनो दं मिथिबायना
दा बिथांमोना बुंनाय मथेब्ला ग्लास गानबाय थायोब्ला मोजां जालांगोन नङा होमबा आंना दा मेगन आं मोजां जानो थाखायसो आंनि मेगनखौ माने बासायनो थाखायसो आं ग्लासखौ गानदों दै निजोम नोंथाङा सासे बड'लेण्ड रादाबनि रिपर्टार जालायनानै बेबायदि बुंनो साबजाथाव जायाखै सावलुनलायनो आंखौ सावलुनदों नों बे सावलुनखौ बहा लोगो मोनखोनो लोगो मोनाखै फुजि बसुमतारी आब'आ गावसो आंनाव कल खालामदों जोंसो थांनो नागिरदोंमोन बिथाङा जोंजों लोगोसो जाफादोंमोन ओमफ्राय जों लोगो मोनलायनाय नङा जों रायज्लायखासो मिथिबायना स' आरो सावलुन माखौ होनो आंथ' बुजिला नोंथाङा माबायदि माखौ सावलुन होनखो मानि थाखाय सावलुन होनखो मा खारननि थाखाय सावलुन होनखो आं बेखौ मिथिला नोंथांसिम आङो दासिमबो खेबसे नों रिपर्टार हिसाबै माबायावहाय सासे सुबुंनियाव माबा खालामहैदोंमोन भिडिअ बानायहैदोंमोन आं बेवहाय लोगो मोन्दोंमोन ओमफ्राय जों सानैजों कन्टेक्टबो गैलायलाया खिन्थु मा रायज्लायालासिनो जे मानि थाखाय सावलुन होदों आं बेखौ मिथिया खिन्थु आं नोंथांखौ स्पेसियेलि बिनि थाखायसो बुंबाय आं पाब्लिकबा जेबो बुंनाय नङामोन नोंथाङा सासे रिपर्टार मोजां गाज्रि नोंथाङा गासिखौबो नायजोबनो हायो कालेक्सन खालामजोबनो हायो अब्ला बै दिनावहाय नोंथाङा जे आब' फुजि बसुमतारीया जोंजों थांफाबाय फुजि बसुमतारीखौ नों आब' लेंथारबाय नङा होमबा गुड जब आब' होनलायबाय नों मानो बै समाव होमबा नोङो निउसखौ मानो होआसै मोजां खामानि मावनायखौ आब'आ जे दख'ना एसेबां बुरजा हैदोंमोन बे दख'ना हैनायनि जे इसेबां गांसेयाव बेसेबांबा दाममोन होमबाबो खमाव बियो 90,000सोनि बा खाथियाव हैदों बिथाङा अब्ला बै समाव मानो नोङो बेयाव मदद माने निउस होआसै भिडिअ बानायासै मानो जे बिथाङा डनेसन होनायखौ नङा होमबा स' मदद होनांगौमोन निउस होनांगौमोन नोङो माने इन्टारभिउ लायासै स' गुबुनखौ दुसिनो बिराद गोरलै निजोम भाई मिथिबायना स' गुबुनखौ बुंनायनि सिगां गावखौनो एसे माबाना ला स' नोंथाङा सावलुनल' होनबा आं जेबो बुंलामोन खिन्थु ससमा गाननायनि बाथ्राखौ नों बुंबाय नालाय ससमाया बिदि नङा फंबाय आं फंबायथ' जाया नोंखौ ब्रादार आरोना जेनेबा बिदि नङा माने जे सोरबा ससमा गानबा ससमा गानग्रा साव हामा बिदि बुंनो मिथिबायना एसे रायज्लायनायफोरखौ सोलाय सोरनिबा बुंनाय स्टाइला एखे नङा सोरनिबो गोसोखौ गोजोन होनो हाया निस्सय आं नोंनि गोसोखौ गोजोन होनो हायाखै बिनि थाखायनो नोंथाङा बेबायदि बाथ्रा बुंबाय बाट नोंथाङा एसे रिपर्टार हिसाबै नोंथांनि गोसोनि साननाया बेबायदि एसेबां नेहाथ थाखोनि आं बिदि सानाखैमोन आरोना अफेनलि आं बारा गोबाव जायाखै बारा दाख्लैबावैसो आं मोनदों बेखौ बे बाथ्रायाथ' सिगांनिनो आङो उनावहाय मोनबाय माने आं रिएक्सन होबाय पाब्लिकफ्रा खायसे बुंब्ला बिदि नङा बाट बिथाङाथ' सासे रिपर्टार हिसाबै बिनि साननाय हनायाथ' मोजां जाथारनांगौ मा हिसाबै बेबायदि जाखो आं बेखौ सानबाय आरोना बुजिनो हायासै बिनि थाखायनो आङो बेखौ बुंनाय जाबाय आरोना स' आदैनि भिडिअ क्लिप्सखौ नोंथांमोना नायदो आरो अननानै शेयार खालामना होदो बे आदैनि मदद खालामनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आदै थेंक इउ स' माच आरो ननिसिमानिसिम थेंक इउ गिबियावनो आंनि खुलुमहरनाय थाग्रोबाय आंनि प्रकाश नार्जारिनि जेनाखि भिडिअ बानायनाय गाला मसाहारिनि न'खरखौ जे दिन्थिदों बे जोबोद दुखुनांथाव दा बेखौ आंनि गोसोआव सहायनो हानाय मोनाखै बिराद दुखु मोननाय थादों आंनि नामा जाहैबाय रेसिना नार्जारी गामि सेरफांगुरि पस्ट अफिस सेरफांगुरि PS सेरफांगुरि डिस्ट्रिक्ट क'क्राझार दा बे न'खरखौ नुनानै आङो एसेब्लाबो अनसुंथाइ हरनो नाजादों मानो होनोबा गाला मसाहारिया जोबोद निखावरि न' गैजाया थानो थाखाय गैया दा बिनि थाखायनो आङो आंनि गोसोनिफ्राय जा एसे हायो अनसुंथाइ हरनो आं नाजादों दा प्रकाश नार्जारिखौ आं प्रकाश नार्जारिनि एकाउन्ट्सआव हरनाय जाबाय दा बाहाय बिसोर गाला मसाहारिया एकाउन्ट्स गैया होननायलाय दा बिनि थाखायनो आङो प्रकाश नार्जारी इउटिउबार बिथांनि एकाउन्ट्सआव हरनाय जाबाय दा बे एकाउन्ट्सआनो आङो जा हायो आं हरदों आं गोबां हरनो हायाखैब्लाबो एसेखिनि हरनाय जाबाय आङो 15,000 अनुदान हरबाय अनसुंथाइ हरबाय दा बेखिनिखौनो जाहाथे प्रकाश भाइया अननानै थांनानै बेहाय माखिनि मावनांगौ नायनानै होबोदो जाहाथे लेखा फरायनाया आबुं जाथों जाहाथे भबिसतआव जाहाथे बियो मोजां थासारि मोनहैथों गथ'फ्रा लेखा फरायनायखौ गारहोनो नाङा मानो होननानै बुङोबा न'आव जे जायो बेखौनो जागोन होमबाबो फरायनायखौ गारनो नाङा इडुकेसन बुस्थुखौ लानांगौ इयुनाव जाहाथे मानसि जानो हायो सासे आं होननानै जाहाथे लानो हायो आरो बे न'खरा जाहाथे मोजाङै मोजां इसोरनि अननायाव
उनफ्राव जाहाथे नों अननाय आं अननायनि गेजेरजों रिकभारि जानो हायो बेनि थाखायनो आङो अनसुंथाइ एसे हरनाय जाबाय। लोगोसे आं बेखौनो सानदों मा एसे गोबाव जोंनि बिटिसि गभर्नमेन्ट सालायनो मोननायावबो दिनै चेयारमेन दङ, TCLC चेयारमेन दं, EMफोर दङ, दिनै स' भारतनि मिसन दङ, फायखाना लुनाय, IOI न' लुनाय। दा चेयारमेनफ्रा TCLCफ्रा बिसिनि न'आव थाङाखै नामा? बिसिनि न'आव भट बिहैफेराखै नामा? दा बिनि थाखायसो आं बे गामियाव थांफेराखै नामा? ना बबेबा बेकवार्ड एरिया नामा? आं बेखौ सानो आरोखि। दा जे फैगौ समफ्राव जाहाथे गभर्नमेन्टफ्रा बिनि न'खरफोरखौ नायनानै सुबिदा होयो। जेनाखि गभर्नमेन्टनि एजेन्सि दं, जेराव नोङो स्वच्छ भारतनि माखासे खोथा दं, IOIनि न'खर मोननांगौनि मोन्थाय दं। दा बेफोरखौ नायनानै गभर्नमेन्ट लेभेलफ्रा जाहाथे फिउचाराव जाहाथे नायलाङो आंनि रिकुवेस्टआ बेनो आरो। मानो होननानै बुङोबा गरिबा बयबो गरिब दङ। गरिबनि केटेगरियावबो बियो ओरैबायदि गरिब, जों बिदिखौ नुनानै बिराद दुखु बिखो गोसो खामदों आरो। दा बेहाय आङो थानो हायैलाय फुङावनो आङो बेखौ नायफ्लांदोंमोन। नायफ्लांनायाव आं बिराद दुखु मोननाय फोरमायदों। आरो आंहा फिसाजो दुइसिन दङ, क्लास 4आव फरायो। दा बियो नुनानै होनदों जे बाबा अननानै हर, एथ' गरिब न'खर होननानै बुंदों। सासे उन्दैयानो बे गरिब न'खरखौ मोनथिगौब्ला दिनै जोंनि गिदिर गोलावफ्रा मानो मोनथिया जानो? निस्सय बिसिनावबो दुखु दं साननो होनदों, नाथाय अनसुंथाइ होनो हायाखै बा कभारेसन होआखै, बे आलदा केस आरो। दा नानिया जोंना बिदि बुंनायलाय हर बाबा हरनांगौ, आरो आंना फेमिलियाबो बुंजोब्बाय हरनांगौ, बिसिबायदि मानसिनिसो हरनांगौ होननानै बुंनायलाय जों जयेन्ट फेमिलि हिसाबै रायलायनायनि गेजेरजों बे 15,000 रांखौ एकाउन्टआव सोना हरनाय जाबाय आङो। दा बेखिनिखौनो आङो जाहाथे मोजां जाहाथे न'फोरखौ एसे फोसाबो आरो जे सियार टेबोल लेखा फरायनायाव फेसिलिटि होयो। दा सोरबाफोर अनसुंथाइ हरबावोबा आरो बिनिफ्राय एसे साबसिन जालांथों, जाहाथे बिसोरनि फरायनाया गोजों जाथों, रोंलांथों, इयुनाव जाहाथे माबा मोनसे मावनानै जानो हायो। बिनि थाखायनो आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयखौबो खावलायहरनाय जाबाय। आरो स्पेसियेलि आङो थेंक्स होगोन प्रकाश नार्जारीखौ। मानो होननानै बुङोब्ला प्रकाश नार्जारीया दिनै बेबायदि न'खराव थांनानै जे बयनोबो जे दिन्थिनो हादों बा दिन्थिदों, नङाबाथ' जोंबो नुनाय नङामोन। बेबायदि केटेगरियाव आंनि गोसोआ थानो हायैलाय न'खराव साननाय हलाय जोङो रायलायनानै बेफोरबायदि मानसिखौ नायनांगौ होननानै जोंनि फेमिलियाव खोथा होनायलाय जों बे खोथाखौ हरनाय जाबाय आरो। गोजोन्थों।